Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय नै लोगोफोर आं दिनै हाबा जाफैदों आरो ना गामियावहाय, माने गामिनि लोगोमोन बेनि हाबा जाफैदों आरो आङो नै आंनि सासे लोगोजों आंजों जाफैदों आरो। ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना मबाइल थुनायावसो बेस्थ'थार। नायदो लोगोफोर हिन्जाव गोदानखौ एसे मोजां नुदों आरो ना। ओरैनोथ' बारा देलायखायामोन नालाय सिम्पोलावनो थायोमोन ना, ओंखायनो दिनै देलायनायजों माजों बिराद समायदों आरो। नै लाल साहा लोंबाय आरो ना आंहा, लाल साहाजोंहाय बिस्कुटजोंहाय जाबाय। ओमफ्राय जोङो माने थाब थाब ओंखाम जानो नागिरबाय आरो ना। जोङो माने बे आंजों जाय थांफादोंमोन ना लोगो, बेहा माने न'आवहाय उन्दै गारबोदोंमोन नालाय, ओंखायनो एसे हाखु दाखु जाबाय आरो जोङो। ओमफ्राय नै हिन्जाव गोदानजों फटक लाबाय एसे, ओमफ्राय दा जोङो ओंखाम जाहैनोसै आरो। औ होमबालाय मा लाखायो। जायगाया गैबावला। फैदो बेयावनो जाहैनोसै नङा, फैदो आं पनिर लानानै जाफैनोसै नामा? ना जाया बिदि, ना होगोन ना होआ? जायगाया थोथ'आसै, लाथ'नोसै। लांखायाखै पनिरखौ मिरामिसनो लाङा आरो पनिरखौ बे माबा दङ साइडआव डिउटि दङ बेना। आंहा नै हाबायावनो मिरामिससो जानांबाय आरो ना, दिनै समबारमोन नालाय। ओमफ्राय आङो पनिरजों जाबाय आरो। दाहाय होनला लाङो। जोङो नै हाबानिफ्राय ओंखारबोबाय आरो ना, ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो हनै लामायावसो दंफैयो आरो, फटक लाफैनो फैदों आरो, फट' लागासिनो। ओमफ्राय जोङो दा नै हिन्जाव गोदानखौ थांसै होनहरनानै न'आव थांसै आरो ना। लादो। नै आङो दा इभिनिं टाइमावहाय ओंखारदों दसे समनि थाखाय। ओमफ्राय दा नै एसे नायलांदो लोगोफोर, दिनै मानि राम मन्दिर आय'ध्यायावहाय राम मन्दिरनि अपेनिंमोन ना, बेनिनो नै क'क्राझार टाउनावबो जा मोजां साजायदों आरो मन्दिरबो बाथि सावजोबदों आरो न'आवबो बाथि सावदों ना दिनैनि दिनावहाय। बिराद मोजां नुदों आरो ना, नै लोगोफोर नायलांबानो जाबाय। नै बेयावहाय हनुमान मन्दिर दं नालाय, बेयावनो मानसिफ्रा जि फैसो गारदों मन्दिरावहाय आरो, जा भिर जानानै दङ लामाया। नै बेयावहाय बाथिजोंनो जय श्री राम लिरदों आरो, जि मोजां डेक'रेसन खालायदों आरो लामा लामा। मोजां मोनदों, गोसोखौ बोरैबा स्रां मोनलायलायनाय। खेस्रि जालांसै नै लोगोफोर, जोङो खेस्रि संनाय नुनानै बेखौहाय जानोसै आरो जोङो, गोथाव नुथारदों।